हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोलायबाय सनाफोर मोजां मोनोबा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर दिनैहाय मा दिन्थिनो हायो दिन्थिलांसै आं नोंसिनो सनाफोर आं नै दा साहा फुदुंनानै लाग्रोनोसै साहा लोंसै लोगोफोर आंहा सुजि एसे एवना दोन फुंनि जानाय सुजिजों साहा एसे लोंनानै लानोसै खामानि एवथुमनाय जाबाय दै एसे होनानै साहा फुदुंनानै लानोसै साफा खालामसै लोगोफोर आंहा दिनैहाय जि सुलाबायनो नागिरलायबाय जि सुनोसै आं एसे जि जोम सुलाबायथारनांगौ आंहा दिनै सुनानै लाग्रोनोसै लोगोफोर जि बेहा मालाय फुङावनो आइसक्रिम जाबाय जासुलाया गोदैथार नै लोगोफोर जोंहा दालि मारा होनो नागिरदों दालि मारायाव होनायाव थांसै नै सानदांगालाय इरि लाखाबाय सानदांगा अखा हाहां बोथोरानो मारा होनांदों दिनै फैद' थांसै दालि मारा होनायाव थांसै जोंहा बिमा फिसा फैद' आइ सिन्देला थांसै जोंहा लोगोफोर फिसाजोखौ एसे खानो दालि मारा होनायाव फैनानै जोंहा गरमथार बोथोरा सान्दुङानो बारा गैया थाबायगासिनो जोंहा नै दालि बारि मोनसै ओइ मालाय होगासिनो सासेया नाङा गोग्लैयो लोगोफोर जोंहा दालि मारा होदों दालि बारियाव मोनफैबाय जोङो नै जोंहा ट्रेक्टर फिसाजोंसो होदोंलै माराखौबा दालियाबा एसेल' 이거 어디인지? 막 가꾸이 타고 그리고 한 번. आलियाव गाखोगासिनो फुख्रि आलियाव भिडिअखौ दोनथ'नोसै बाय बाय।